तो गाइस भिडिअखौ जोबजासिम नाय बे भिडिअ जास्ट ओरैनो एन्टारटेन जास्ट फानि जायफोरा रस भिडिअ खालामजादों नोंथांमोनाबो गाज्रि मोना बे भिडिअ जास्ट ओरैनो एन्टारटेन जास्ट फानि खालामदों आरोना समझ रहे हो आप बिदिब्ला बे आंनि डिसक्लेमारखौ लागायनोसै आंनि बुंनायखौ नों गोरदि दासानखा खालामनो लादों नों गावखौनो गोख्रोंखा सोरबा आंनि गोमालांगोन सानसे समाव आयै समायना समायना सिख्लाफोरा थांजोब्बायसो क्या बात है सर क्या बात ये बात है दाब्ला बि हाउसनि मीम्स डेन्जार आयौ सिख्ला मा लोंदोलै नोंलाय बहाय रुको जरा मा बुस्थुलै बिलाय दैबानानि दैसो खोमा बहाय ये क्या है एक्टिंग है ए घन्टा मा लोंदोलै बिलाय खगत खागादनो आयो इतनी खुशी मुझे दैबाना जानायखौ इसे लाना फैदो खोमा बे दैखौहाय क्या बोला तूने मामा आयो आयो मा बोरमा बायदि बुजाखो बिलाय आयो हे भगवान ये क्या हो रहा है मेहरबानी करके मुझे समझाइए मेरी समझ में कुछ नहीं आ रहा मरबा रोदा रोदा हाबजोब रोदा हाबजासे लोंदोनो माने मा लोंदो मोनथिला आरो बे सिख्लायाहाय सापात गेजेरावबो बिबो माबा मोरलाला मोसाबाय थायोलै बोराया बहाय सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ बे बोराया सापात गेजेराव मा खालामदोलै बहुत तेज हो रहा है बहुत तेज हो रहा अवस्थायानो गैला बे बोरायना माने लथ्रायजोब्बाय माने मा खालामदो बे सापात गेजेराव क्या सोच है रे तेरी मानना पड़ेगा बे सापात गेजेराव मोसानायनिबो जाहोन दं मोनथिबायना बे बोरायना